नोंना असलि गामिया अबेनि नोंना अरिजिनेल गामिया अरिजिनेला गगामुग ओमफ्राय नोंनि हिनजावनि गामिया अबेनिमोन रौता हा रौता मा गामिनि खरैबारि खराइबारि नामा मामोन नोंनि हिनजावना हा रागुनि मानो इदि बुथारनांगौ आं बुथारो होनना बुथाराखै सिगिदोंसोमोन नांलायबाय थानायखाय सिगिदों बायबोला ओमफ्राय दावराव खालामबाय थानायखाय गन जंफारा हाबदों आं थुनो होनोबो थुवाखै एब्लाबो नों मानसिखौ मालाबाबो बिदि सिगिनायाव बिदि जाफेराखैमोन बोरैबा गावनो माबा ओरै खालामना हाबदों नों मेडिकेलाव लांनो हागौमोन ना ओमफ्राय आंबो नायसनाखैना गन जंफारखौ बेसेबां घन्टा थांना दंमोन हा 2 घन्टा थांना दंमोन अब्ला नों मेडिकेलाव मानो लाङाखै फैसा गैया अब्ला मानसिफोरनो खिन्थानो हायोमोन ना नोङो लांबानो जायोमोन ना ओमफ्राय दैमायाव माबायदि लांना गारिखौ ओमफ्राय नोङो फालिदो मानसिखौ बामनानै लांनो हादो आरो ना बुद्रु लांदो हा फाफ्लियाव बामना लांदों ओमफ्राय नों मानो ओमफ्राय सिरि इदि थाबाय थादों हा गिनानै थाबाय थादों नों गियाखै बेखायनोथ' गिबाथाय नों इदि बैसागु इदि बेदर सेदर जुमाय सुमाय लोंना बेरायामोन ना नोङो गिदोंबा मानसिखौ इदि खालायनाङा ना हा नों मा खालायनांगौ दा आंथ' जुदि आं फेसबुकाव नोंनि हिनजावनि थैनाय फट'खौ नुवाबा सिनायाबा नों माथो इयाव बिन्दास बेरायबाय थागोन ओमफ्राय नों मानो थगायनांगौ इदि गामियाव थांदों होननानै हा गिनानै खिन्थायाखै मिसा खोथा सोरबा मा खालामगोन एसेबो गावनि हिनजावखौ अननाय गैया नोङो अननाय मानि अनखायोमोन आङो अननानैथ' दाउ माबा माबि लांनानै होलायबाय दानिया दाउ बेदरखौबो एवबाय होबाय ओमफ्राय जुमायबो लांबाय जुमायखौबो खावनानै लोंबाय बेखौ आं जेबो होनाखै जुमायनि थाखाय गावनि हिनजावखौ इदि खालायो जेबो बुङाखै खाथिनि मानसियानो दङ जेबो दावरावबो गैया बेसेबां टाइमाव बुथारदों नोङो मोना जाबायमोनदां हा 7थासोआवनो बुथारदों नोङो एब्लाबो मेडिकेल लाङाखै नोङो 7थासो जाबायमोन बुथाराखै आं बुथाराखै अब्लाबो नों बोरैबा गलथिनो जायोब्ला नों मेडिकेलाव लांनो हायाना मेडिकेलाबोथ' बारा गोजान नङाना आं बुथारा होनना बुथाराखै बोरैबा माबायाव जुमाय फेनाया गावनो थुसोना लानाय बायदि जादों बारा आं ओरैनो गनखौसो 7थायाव नोंसोर फेखायाखै इदि खालायनाङा ना आंखौ रायबाय थाबायबा रायबाय थाबाथाय इदि गनजों थुयो मानसिखौ इबो दैमायावसो लांना गारहैदों नों पुलिस स्टेसन थांनो हायामोन आं इदि माबा खालायफ्लांबाय होननानै हा गिनायनि खोथा नङा एब्ला नैयाव फैनानै मानो जोंहानाव मानो फैनानै जुमायफोर लोंनांगौ हा रौता मा गामि होनदोंमोन खैराबारि खराइ गामि खराइबारि र' दा नोंसोर दा मा खालायो पुलिसफोरासो मिथिसिगोन बिसोर लेंना लाबोबा एसेबो ओमफ्राय दुखु गैया नोङो हिनजावखौ बुथारनानै दुखु गैया बुथारनानैथ' आङो एकदम उफाय गैया जायो जोङो आं फेसबुकाव नुवाबाथ' नों खारबाय थागौमोन ना आं बाबामोननो खिन्थाबाथ' नों खारबाय थागौमोन बिदिनो नोंनि फिसालानाव थागौमोन बिनि फिसाला आंनि फिसाला आं सबनियावबो थाङो बेनि फिसालायाथ' नोंखौ दोनाना बुथारखागोन नोंखौ बुथार होननानैसो अर्डार होदों बुथार होननानै नोंनि हिनजावनि न'खराथ' बुथार होननानै अर्डार होदों एब्लाबो नोंखौ अननानै दाबो आं बाबाखौ दाबो बुथारनो हायाखै नोंखौ बुथारगोन दानो बुथारनो हायो एसेबो ओमफ्राय दुखु गैया नों मानसिया हा
दुखु दंबा नों मानो इदि हिनजावखौ बुथारनो मानो जुमाय लोंना बेरायबाय थादों नों अननायानो गैया गावनि हिनजावखौ नोंनि फिसालाफोराबो फा गोजानाव दं दाथ' इयाव नोंसोरनि रावबो गैया बिसोर नोंनि फिसालाफोराथ' अर्डारसो दं बुथार होननानै नों बा माजों बुदों सेरदोबो ना गोनायाव लंथं एगार हरदों बाजैखौ लंथंथ' इयाव नांथाना थागोन ना फेन दं फेन गांनै दं नों मानो बिदि खालामनांगौ आदा गांनै दं फेन दं गस्ला दंमोन इमान गोजानाव मोनगोन बिदि खोनायोब्ला बर'आ बेबायदि नामा बर'नि बदनाम दांला थासै मालायनि मालाय जायगायाव मालायनि हिनजाव लांना थांदो बेफोरखौल' खोनायो जों खोनायो दिनै बेबायदि आखाव हामा खानानै मानो इमान गिदिर गिदिर साख्रि मावनायफोर दङ बेसे दुखु मोनगोन खोनायोब्ला बेबायदि मावो नामा मानसिया बेबो हिनजाव मानसि एथ' अनो जों नोंसोरखौ फैबानो एफा गोजाननिफ्राय फैदों ओंखाम जाहोहर मा हर इमान दुनियासै जोङो नोङो मोनजागोन ना मोनजायाखै मोनजादों थां बेस्रा इमान गोजान 4 किल'मिटार 5 किल'मिटार फैदों बोराय बुरै मोजांबो बुजायो एथ' मोजां संना जाहोहरो बेबायदि मावो नोङो बेबायदि गिदिंनाङाबो होननानै बुजायो गुस्लायबाय बर'आ नों माथो आवगोल बिदि बुथारना फैदों नो गोदान बर' माथो आवगोल गामियाव इदि बुथारना फैदों नो बे बङालिसोमोन माबा बुलायलायनायाव माने खर'आ दोलादों आरो आं सिकित्सा खालामनानै हामदों गोदान बर' माथो बुथारदों आवगोलनिफ्राय इदिनो नोङो बुथाराखै दायो मा हिनजाव माबाफोरा आसामाव था अरुणाचलाव था ना बेंगालर था गुत्तै एखे बर'आ गोदान बर' खौसे थानांगौ उसरे आरो दा नोंखौ बुबा नोंनाव सागोन ना साया सायो दा सादों दहाय एसे बुनाया सादों सायाखै नोंखौथ' दा रावबो नोङो थांनानै था होनदों नोङो राव सब बुथारसो नोंनि गावनि फिसालाफोरानो बुथार होनदों नोंखौ खर' दिमाग थाबासो नोंनि फिसालाया दा केरेलायाव थायाबाथाय नोंखौ दायाव फैनानै बुथारगौमोन ना बिदि हामा ना जोंनि बर'नि खर' मेलेमफोरखौ जाजोबदों दायाव बर' मानसिफोरखौ मोजां होनगोन आरो नोंसोरनि थाखायनो हामा ना नोंखौ इमानो बोराय बुरि फैयो दा नोंनि सब लकेल मानसिफ्रा बुङो बोरा बुरि थैगासिनो होननानै खामानि मावनायफोरखौ नुब्ला दै गुदुं एसे फुदुंनाय बेखौ आं दै गुदुंजों होनि बेबायदि नङालै दादा जिबना सोबनाबो एखे बयनाबो गेदेर गैया सब एखे आरो फेसबुकआव नापालेथ' आंथ' नुवाबाथ' मिन्थिनाय नङामोन ना नों मानो इदि थगायनांगौ गामियाव थांदों होननानै नोंखौ हराव लोगो दा सानाव खायसे नों बासिबाय हरावबा नों बहा बासिनोमोन फेसबुकाव नुनानै नोंथारगौ बे बाजै नोंथारगौ दा नोंबो सिखार खालामबाय एफा गोजान रौतानिफ्राय लाबोनानै मानसिखौ इदि खालायनाङा ना नों नाङाब्ला एगार हराखौ बिमा बिफानाव मालाय थांना थाहैयो